Everyone, good morning. Boy, आंनि चेनेलाव गासिखौबो बरायलायबाय. Welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. आंनि चेनेलखौ गासिखौबो बरायबाय. ओमफ्राय जोङो दिनैहाय आङो आं बहुत बार हाबानि मेकआप खालामबाय. बाट आं दिन्थियाखैमोन आरोना माने दिन्थियो ओरैनो आङो थांनानै रावबो केमेरा हमनो लोगो गैया ओंखायनो नोंसोरनो दिन्थिनो हायाखैमोन बाट दिनैहाय जोंनि गामियावनो सासे बिदा सोमोन्दो जानायनि हाबा दङ आं बेवहाय आंनो मेकआप खालामनो थांनोसै दा 5:30 जाबाय ओमफ्राय मेकआप खालामनायजों लोगोसे जोंनि गामिनि हाबाया माबायदि जालाङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै ना मा होनो थुदो होमबालाय आंजों लोगोसे हालिजों ओमफ्राय गामियाव खानानै ओमफ्राय आंनि मेकआपखौ सोर लानानै दोनलाय लाबाय अनेक जोङो ओंखायनो माबा बुंनो हाया ओंखायनो माबा ट्रलिखौ बुंनो हाया ओंखायनो जोङो माबा बायदि मा होनोमोनलाय बामोन लाबाय हाबा मोनफैबाय नै बानो सोराङाखै दाबो फाइनालि हाबा मोनफैबाय दाबो ट्रलिया भिडिअखौ लादों निकिना Perbu neni akan ang tabaikan neni akayo homna Finally ang dah hijaw ko delay hoखांबाय ओमफ्राय नै आंनि बुस्थुफोरा नै आं दावराव दिन्थि फट' लानायफोरानो नै एकदमबारे फट' लागासिनो Finally नै सिगि सिनजाव गोदान delay होखांबाय first time bride deh ओरैनो जोबनो गासिबो नायनो kadang nunggu mana ayo ada Ajka hinjau godan full mode happy On the federal Israel
आंबो आंनि देलायनांगौखौ आं देलायखांबाय नै आं दा क्रिसमास सरप्राइज खालामबा बेखौ गानफिनबाय आङो दा बे दामनायजों आंनि रायलायनायखौ बारा मोजां खोनानाय नङा खिन्थु आं देलायखांबाय आरोखि आरो बे आंनि रोंगौथिमोन बेनो बै समाव आङो थांनो हायाखै फुजानि थाखाय गुबुन खामानि आरो बेजों लोगोसे आं गावनि मोनसे माबा दिन्थिदे जोंनाव बिक्रम गुन्दा फैदों ओइ बिक्रम गुन्दा फैदों खानाया मा जाखो खानाया मानो मोजां नुदों बिक्रम बायदि नुदों ओमफ्राय नोंनिया मा मोनलाय दा जनि मा फिल्मलाय दाखालि सर्ट मुभिया नेनानै दङ आंनि गुन्दा बियो बिसोर सानै जों गोबाव जाबायमोन लोगो मोनलायैया मेक्सिमाम वान मान्थ जानाय ओमफ्राय दिनैसो लोगो मोनफिनलायबाय दा जोंबो जानो थाखाय रेडि अमा ओरै गासिबो रेडि जाजोब्बाय जानो ओरै गासिबो जोङो दा ओंखाम जाखांबाय आं माबा जादों नोंसोरनो खोन्थानोसै आं दाउ बेदर जादों अमा बेदर जादों अनलाजों नाथुर जादों ओमफ्राय मा जाबावदोंमोनथाय आलु कबि लाब्रा दालि जहल ओमफ्राय टमेट' चाटनि एक्सेट्रा माने बायदि बुंखाङो ओमफ्राय नै जोंनि हाबायावहाय गार्डेन खालामदों हाबानि गार्डेनखौ दिन्थिनानै एसे ओमफ्राय नै दा हाबायाव सावरायग्रा फैदों आरोना